जोंनि सिम्बोरगाव इउथ अफिसनि फ्राय जों मिडियायाव खुंनो नागिरदों। बेयो जों दा जायखौ सेलेक्ट खालामदों बेयो जोंनि मानगोनां सेवलि महिलारिखौनो जों सिम्बोरगाव इउथ्सनिफ्राय जों बेखौनो टिकेट मोनजानो लुगैनाय दङ जों गासिबो। मानि थाखाय नोंथांमोना सेवलि महिलारि मेडामखौ सापर्ट खालामदों मा जाहोननि थाखाय? मेडामा जोंनि बयफ्रोमबो इउथ्सफोरनि थाखाय मोनसे आसनि होनायनि खोथा लादों। बियो उनाव गाव जेब्ला टिकेट मोनगोन बेनि उनाव गाव देरहायोबा बेनि उनाव आसनिखौ होनायनि रादाय होगोन। हाइकमान्डसिम नोंथांमोना मा खावलायनो सानो मेडामखौ? हाइकमान्डनियाबो जेन'बा हाइकमान्डखौबो जोङो लोगो हमनानै सावरायगोन हाइकमान्डजोंबो। दा जों हाइकमान्डनिफ्रायबो माखासे खोथा खोनासंग्रोगोन, बेनिफ्राय जों मिडिया होफिननाय जागोन आरो। हाइकमान्डआ बिथांमोननो टिकेटखौ होयोब्ला नोंथांमोना मा खामानि आद्रा थानायखौ मावफुंजानो लुबैयो? जोंनाव जों दा जोंनि हाइकमान्डआ जोंनि अल बिटिसिखौ नायनांगौ हिसाबै माखासे खामानिया जोंनि लकेल 10 नं देबोरगाव समस्थियाव माने माखासे खामानिया थालांनाय बायदि जायो। जों लोगो हमनो थांबा समाव लोगो मोना। बुहुत डिस्ट्रिक्टआव गिदिंनांगौ जायो, बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव। बिनि थाखायनो जोङो एसे माखासे थालांनाय खामानिफोरखौ मेडाम सेवलिया जाहाथे टिकेटखौ लानानै देरहायोबा बायद'नि सायाव जों आसा थाबाय। लाइमोनफोरनिफ्राय आरो रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि मदद मोनगोन होननानै सानो? जोंनि दा नुनायाव जों बयजोंबो मबाइल सावरायलायनायाव जों बांसिनखौनो बायद' सेवलि महिलारिखौनो बांसिन सापर्टआव होनाय नुदों। बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआबो बिपिएफ दोलोनिफ्राय टिकेटनि दाबिदार होननानै सावरायबाय थादों। बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो लुबैदों? बिथाङा आगोलावबो देरहाबोखाबाय, बे 35 बोसोर मिनिस्टार जाबाय, एमएलए जाबाय बिथाङा। दा जोङो इउथ्सफोरनिफ्राय माखासे दुरबलथा जोंनि इउथ्सनि माखासे मावनांगौ खामानिफोरखौ बिथाङा मावनानै होनो हायाखै। आरो प्लास बियो मिनिस्टार मोनहैनांगौआबो गेलेनानै टिकेट मोननानै गेलेनांगौआ बे मिनिस्टार मोनहैनायनि बेहा एजआ जाला। बेनि थाखायनो जोङो बायद' प्रमिला रानीखौ एसे थाथ'नो थाखाय जों गुरै खावलायनाय जाबाय। जुदि सेवलि महिलारिया टिकेटखौ मोनोब्ला देरहानायनि बांसिन मिजिं दं। सेवलि महिलारिया जिहेतु टिकेटखौ मोनोबा बियो 100%आव 100 देरहानायनि चान्स दं। नोंथांमोना लाइमोन हिसाबै सेवलि महिलारि बिथांजोनि थाखाय गोख्रों खामानि मावनायनि थांखि लादों। जों सेवलि महिलारि बायद'खौ देरहायोबा जोंबो स्ट्रङै खामानि मावगोन इउथ्सफोरनि थाखाय। सिम्बोरगाव इउथ्स हिसाबै जोङो बायद'खौ हेफाजाब होबोदोंबो। बै समाव जेब्लानाखि सारा इलेक्सन गेलेदोंमोन होमबा जों बायद'जों बहुद खामानि मावबोदों। बे हिसाबै जों मोजां मोनदों बायद'खौ। मोजां मोननाया ओरैबायदि मोजां मोनदों, जों थाबायफानायाव जोंखौबो सनमान होदों, जोंबो सनमान होदों। बेबायदि लिडार्सखौ जोंनो नांगौ आरो बेबायदि लिडार थायोबा बहुद जायगायाव डेभेलप जागोन। बिथाङा दिनै जेबो बिबान गैयाब्लाबो बिथाङा दिनै बबेबा खनला खनलायाव नायनानै बिथाङा एसे एनै बबेबा बुस्थुफोरखौ सुज्रायलायनानै खामानिखौ मावनानै होदों। आरो इउथ्सफोरनि थाखाय बिथाङा भबिष्यतआव खामानि मावगोन होननानै जों आसा खालामदों। बे हिसाबै जोङो लकेलिटियाव हाबनानै सोंदों, गामियाव थांदों, बबेबा जायगायाव थांदों। जोङो दाबो जोङो बिथांनि थाखायनो जों मावगासिनो दं, सेवलि महिलारि बायद'नि थाखायनो। दा बे हिसाबै गामि सिङाव होनदों, मानसिफ्रा होनगासिनो दङ जे प्रमिला बायद'आ जुदि इसिबां जाबोदोंब्लाबो दिनै बिथाङा नायाखै, बबेबा जायगायाव थाङाखैयानो। दिनै जोंनि सिम्बोरगाव औवाबारि बायदि गामियाव खुरखानानै दङ, बिथाङा दिनैसिम खेबसेबो थांफेराखै। इलेक्सन जाबाबो मिटिङाथ' जाहैयो नंगौ थिग, बिनि उनाव बिथाङा बेरायहैया। दिनै बायद'आ इलेक्सन जोबनायनि उनाव दाख्लै बेरायहैदों, कयेकथा जायगायाव नायदों, जोंखौ लाफानानै बेरायदों। बिथांखौ जों खामानि मावगोन आसा खालामदों आरो मावथारगोन बिथाङा जे एमएलए जानाय लोगो लोगो बिथाङा जोंनि थाखाय खामानि मावगोन, इउथ्सनि थाखाय खामानि मावगोन। बिनि थाखायनो जों गोसो होदों आरो गोसो होथारनांगोन जोङो। जिहेतु जोंबो बैसो जाहांबाय, बैसो जानायनि गेजेराव जों पार्टिनि खामानि मावबोबाय बै समनिफ्राय। जों दिनै जेबो गैथ'वा। दिनै जोंबो एसे एनै जुदि बे बैसो जानाय टाइमाव एसे रायजोनिबो खामानि मावनांगोन, गावनिबो खामानि मावनांगोन। बे हिसाबै जों बायद'खौनो मोनजानो लुगैदों आरो होगोन जों आसा खालामदों। हाइकमान्डनिफ्रायबो बायद'आनो मोननांगोन। थारमाने प्रमिला बायद'नो मानसिफ्रा गोसो बायबाय, मावनो नागिरलिया, बिथाङा रायहरोबो जानला मानला, बेबायदि सिस्टेम आरो। बेबायदि हिसाबै जोङो महिलारि बायद'खौनो मोनजानो लुगैदों। गिबियावनो नोंथांमोननि जि नायगिरि चेनेल बिथांखौ बे समाव आङो नोंथांनि चेनेलखौ आं हामबायनो आरो नोंथांनि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आङो
आंनि अननाय सिबिनायखौ आं हरनाय जाबाय। बिसेसकि आङो दिनै बिराद गोजोननाय मोनबाय जोंनि जेनाखि जानो गोनां फैबाय थानो जि MLA बिसायख'थि बेयाव जोंनि जेनाखि केन्डिडेट जि जों गोदानै जोङो मोननो हास्थायो जोंनि मान होजानो गोनां जोंनि सेवलि महिलारि मेडामखौ जोङो केन्डिडेट हिसाबै जोंनि सरलपारा जोङो इयुथ हिसाबै मोननो लुबैयो। लाइमोन हिसाबै नोंथांमोना सेवलि महिलारिखौ मानो बिजाथि महरै हास्थायदों दायो? जोङो लाइमोन हिसाबै सेवलि महिलारिखौ बिजाथि लुबैनाया बेनो जोंनि हालामाव जिनाखि दा सोलिबाय थानाय जोंहा गोबांथार जोंनि माखासे डेभेलपमेन्ट प्रग्रामावहाय जोंनि माखासे खामानिया उनफ्रुदनानै दङ। बेनि थाखाय जि दानि फैबाय थानाय जि इलेक्सननि गेजेरजों बिथांखौ MLA इलेक्सनाव देरहाहोनानै जोंनि माखासे मावनो गोनां डेभेलपमेन्ट खामानिखौ बिथांनि गेजेरजों मावलांनो थाखाय इयुथ हिसाबै बिथांखौ केन्डिडेट हिसाबै मोननो लुबैयो। बारग'मती प्रमिला रानी ब्रह्मखौ नोंथांमोना बे खेबाव मानो बिजाथि महरै हास्थायदों? जों बिथांखौ मान होनो गोनां। बिथाङा 30 बोसोर एबा 30 इयार्स बिथाङा बेबायदिनो MLA एबा मन्थ्रि हिसाबै जानानै बिथाङा गावनि बेबायदि पार्टिखौ बिथाङा गोबाव बोसोर दैदेनबोबाय। बिथाङाबो सासे बेबायदि मोजां दैदेनगिरि मानसिमोन। नाथाय माखासे बिथांखौ टेकनिकेलि बिथांनि बैसोआ एसे बांद्राय जालांबाय। बिथांखौ बिनि थाखायनो जाहाथे बिथाङा बे समाव गावनि जि बे बैसोखौ लानानै बिथाङा जिरायथ'नानै जेनेबा दानि फैगोन जि यां जेनेरेसनखौ मोनसे दैदेनलांनो गुबुनखौबो चान्स होनो थाखाय आं बिथांखौ बेनो खावलायनाय जायो। बिथाङा गावनि बैसोखौ लानानै बिथाङा जाहाथे जिरायनानै गुबुन मोनसे सासे मोजां जि बोलो एबा मावनो हानाय मानसिखौ बिथाङा जेन मावनो थाखाय चान्स होयो। आङो बेखौ जोंनि इयुथनिफ्राय जानानै आङो खावलायनाय थायो।